आं दंफैयो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय काइलेपारानि ज्योति सिटिपुरनाव बे ज्योति सिटिपुरनि नब्लाङाव बे इउबिपिअ खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेल सोलिगासिनो दं आरो बे मावफुं मेलाव जों दंफैयो आरो आंजों लोगोसे दं दा आफादगिरि आरो नेहाथारि बिथां आरो बिथांमोननिफ्राय जों खायसे बाथ्रा मिथिनानै लागोन दिनैनि बे मावफुं मेलखौ लानानै आरो बिथांमोना दिनै मा थांखि आजावदों बे मावफुं मेलाव बे मावफुं मेलनि बागै जों बिथांनिफ्राय मिथिनो लागोन सार नोंथाङा दिनै बे मावफुं मेलाव बाहागो लादों आरो नोंथांमोना बे मा थांखि आजावखो बे मावफुं मेलाव खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेसननि दिनै मोनसे मावफुं मेल सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बे ज्योति चित्रबननि रुद्र बरुवा नब्लाङाव जों जिरायदों गासै गं 22 जिल्लानि गासैबो दैदेनगिरिफोरा जोंनाव फैदों आरो गासै मिरुनि दैदेनगिरि जयै जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे नन पलिटिकेल ससियेल अर्गेनाइजेसनबाबो बर' हारिनि राजखान्थिनि मोनथायफोरखौ मोनहोनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादा खामानि मावबाय थादों आरो जोङो दाख्लै बावैसो 19 अक्ट'खालि 19 फेब्रुवारि खालि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों जोंना मोनसे सावरायमेल जादोंमोन बे सावरायनायनि गेजेरजों जों माखासे दाबिफोर दैखांदों जिहेतु जों थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ मावफुंनायजों लोगोसे बिटिसिनि बायजोनि माखासे जेंना दं बर'फोरनि जेराव 10 लाखनिबो बांसिन बर' सुबुं दं बेयाव जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव गासैबो गामिखौ सोसननाय गासै 958 गं गामि दासिम सोसनबाय मोनसे नटिफिकेसननि दारै आरो गोबांथार गामि दंबावो बे गामिफोरखौ थिसननायनि दाबियाव आरो बेजों लोगोसे जों स्पेशेल पेकेज बायदि बायदि डिमान्ड दं बेफोरखौ जों रायलायदों गिबि मन्थ्रिजों आरो जों एबार बिसायख'थियाव जोङो आसाम सोरखारखौ मोनसे दाबि होनानै जों मोनसे नारसिनदों बेनो जाहैबाय जों बिटिसिनि बायजोआव साथाम अन्तत बर' सुबुंखौ बिजाथि महर होनानै बिजेपिनिफ्राय बिजाथि महर होनानै देरहानो थाखाय जों दाबि दैखांदों आरो बेजों लोगोसे सोरखारा जुदि फैफिनोब्ला बिजेपि सोरखारा जुदि फैफिनोब्ला बे सोरखाराव जोंनो आसाम स्टेट लेभेलनि जिथु निगम निकाय बर्डफोर दङ बिनि साथाम चेयारमेनखौ बिदों आरो जों मोनसे बाथ्रा बुंबाय थादों आवगोलनिफ्रायनो जे खौसेथि बर' सुबुं आफादा जों बुंबाय थादों जे बिटिसिनि बायजोआवबो गोबां जेंना थाबाय जिहेतु बर' हारिनि जिहेतु बिटिसिया मोनसे स्ट्रं मोनसे सिक्सजोन मोनसे प्रभिजन आरो बेयाव गोबां केबिनेट मिनिस्टारफोर थाबाय एमपिफोर थाबाय गतिके बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि जेंनाफोरखौ नायनो थाखाय रायजो सभानि जोंनो बिजाथिखौ जोंनो नांगौ होननानै जों बिबाय थादों आरो बे बाथ्रायाव आसामनि गिबि मन्थ्रिखौ रायलाय होनलाय गेजेरजों बेखौ थाबैनो सुस्रांना होगोन होननानै बुंदों बे दाबिफोरनि गेजेराव बिसायख'थिनि सिगाङाव माखासे दाबिफोरखौ जोंनो सुस्रांना होगोन आरो आद्रा थानायखौ गावसिनि जिथु इलेक्सन जिथु मेनिफेस्ट' जागोन बिजेपिनि बेयाव माखासेखौ दाबिफोरखौ सरजाबना लाफानानै बेफोरखौ मावफुंना होजोबनायनि थाखाय जोंनो बाथ्रा होदों बेयाव जों एसे आश्वस्त जादों आरो जुदि बे दाबिफोरखौ गमामायै जुदि बिजेपि दोलोआ जोंनो मावना होयोबा बे आसाम सोरखारा मावना होयोब्ला फैगौ बिसायख'थियाव बिजेपि आरो बिनि थाफादेरनाय जेবিলাক दलफोर दङ पार्टिफोर दङ बिथांमोननो जोङो बिटिसिनि बायजोनि बर'फ्रा बे भटआव हेफाजाब होगोन जिहेतु बिटिसिनि बायजोआव फ्राय 6 लाखनिबो बांसिन भटार्स दं बर' भटार्स दं आरो जों साननानै नायदों गं 52टा बियाबाव समस्तियाव बर'फोरा भटार हिसाबै दङ आरो 19टा समस्तियाव जोङो डिसाइडिं फेक्टर जि समस्तिफ्राव 10,000निफ्राय 65,000सिम दङ बिटिसिनि बायजोआव मोनसे समस्तियाव बिसायख'थिया बारा गोबाव गैलिया नोंथांमोना बै खम समाव माबायदि आसा खालामगोन नोंथांमोननि दाबिफोरखौ मावफुंनायनि बेलायावथ' मोनसे केबिनेट सिद्धान्त लानायनि गेजेरजों बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु जेंना बेखौ सुफुंनायजों लोगोसे हानायमानिखौ मावफुंना होगोन होननानै बे खम समनि गेजेराव मावना होगोन होननानै जोंनो बाथ्रा होदों जिहेतु जों मोनसे आश्वस्त जादों आरो बेजों लोगोसे जों जिहेतु पार्टि लेभेलावबो जों जिरायगोन जिहेतु नन पलिटिकेल मोनसे अर्गेनाइजेसनबाबो जों जिरायनानै जोंनि हेफाजाब जिहेतु बिदों जुदि जोंनि गमामायै जोंखौ मावमारोबा जों हेफाजाब होगोन आरो जुदि जाया जों बेखौ जोंनि नेक्स्ट एक्जिकिउटिभआव मा डिसिसन लायो बे उननि बाथ्राया मिथिना मोनदों जों सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टर रनज पेगु बिथाङा बाहागो लाफैगोन नोंथांमोननि बे मावफुं मेलाव दा नोंथांमोना बिथांजों मा सावरायनो थांखि लादों थारमाने सावरायनाय बाथ्राया बेनो जाहैबाय जिथु ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार बिथाङा जाहैबाय आरो बिथांनावनो थारमाने गासैबो ट्राइबेलफोरनि जिथु समस्यानि सलुसना बिथांनावनो दं होनना बुंजायो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरो जिहेतु सोलोंथाइनि बाथ्राबो थाबाय जोंना बिटिसिनि बायजोआव स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय बर' मिडियामनि फरायसालिफोराव थोजासे फोरोंगिरि थिसननाय दा बेफोर बाथ्राखौ जों बिथांजोंबो रायलायदोंमोन बिथाङा जोंजों मोनसे गोसो जादों
दा जोंनि एग्जिकिउटिभखौ खनसे लोगो हमनो लुगैदों बिथाङा जिहेतु गतिके जोंना एग्जिकिउटिभ सोलिबाय थानायावथ' जोंनि सावरायनायावथ' बिथांखौ बाहागो लाहैनो हाया नालाय जोबनाय बेलायाव बिथाङा मोनफैनानै जोंनि एग्जिकिउटिभ जोबनाय उनाव बिथाङा जोंजों रायलायगोन थारमाने जोंजों रायलायगोन होननानै बाथ्रा होदों आरो जों आसा खालामदों गावनि हानाय लेभेलाव बिथाङा जोंनो बाथ्रा होदों जिहेतु गावनि हानाय लेभेलाव बे सम एसेयावब्लाबो गासैबो आद्रा थानाय खामानिखौ गावनि लेभेलाव जि दङ बेखौ मावना होगोन होननायखाय जों आसस्त' जादों बिथांनि सायाव बिथाङा फोरमायबाय आरो मावफुं मेलाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेलाव हादोरसानि सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टर रनसफोरखौ बिथाङा बाहागो लाफैगोनखौ जों मिथिनो मोनबाय आरो बिथांनि सेराव बिथांमोननि दाबि दावा बेफोरखौ दैखांगोन आरो गोबां आयदाखौ लानानै बिथांजों सावरायगोन आरो लोगोसे आंजों दङ नेहाथारि बिथां नोंथाङा मा बुंगोन दिनैनि मावफुं मेलखौ लानानै दिनैनि मावफुं मेलाव जोङो मोनसे सिद्धान्त फैगोन बे सिद्धान्तआ बर' रायजो राजानि जि लुबैनाय बे लुबैनायखौ जोङो मा लेभेलै मावनानै फोजोबनो हायो बेनि मोनसे सिद्धान्त फैगोन जों मोनसे आसा खालामदों जिहेतु बिसायख'थिया फैगौ बिसायख'थिनि बागैनो जिहेतु मेक्सिमाम चर्चाया दिनै जोंना एग्जिकिउटिभआव जादों दासिम एग्जिकिउटिभआ जोबाखै एग्जिकिउटिभ जोबनायनि उनाव जि सिद्धान्तफ्रा फैगोन बे सिद्धान्तफोरखौ जोङो रायजोनि गेजेराव मिन्थिसार होगोन आरो जोङो जिथु 22था मोनसे दाबि सनद जोङो बिजेपि दोलोनो जोङो दाख्लै मानगोनां सिएमनि आखाइजों जों गथायदों बे दाबिफोरनि अबेखिनिखौ सोरखारा मावनांगौ बेखिनिखौ सोरखार लेभेलाव सिएमआ जिहेतु गाव दायित्व लाबाय दा पार्टि लेभेलाव जिखिनि डिसकासन जोंहा खालामनो गोनां दङ जेरै जोङो एबार बिजेपि दोलोनिफ्राय बर' मानसिनो बिजाथि होहोनाय निगम निकायनि मासिगिरि जों बिनाय रायजो सभानि जि केन्डिडेट बिनाय बेफोर जिहेतु पार्टि लेभेलनि ओंखायनो सिएमआ दाख्लै गाव खोथा होदों जे आङो बिजेपि दोलोजों खोब खम समनि गेजेराव नोंसोरखौ जिरायहोनानै बेखौ सुस्रांनानै जोंनि गेजेराव सुस्रांनानै लागोन आरो जोङो जयैनो नेक्स्ट इलेक्सनाव खामानि मावगोन होननानै जोंखौ जिहेतु बिथाङा हांख्रायदों जोङो बिथांमोननि हांख्रायनायखौ मान होनानै जोङो जोंनि गेजेराव जोङो दिनै रायलायग्रोनानै जुदि जों आसस्त' जामारोब्ला जोङो बिजेपि दोलोजों दङ आरो जुदि आसस्त' जाया जों लुगैनाय बायदि बिजेपि दोला मावनानै होआबा जोङो बिजेपि दलजों नङालासिनो दस्रा दलजों जों खामानि मावगोन गोजोननाय थाबाय बिथाङा गोबां गोनां बाथ्रा फोरमायबाय हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो मोन 22 दाबिफोरखौ बिथांमोना दैखांदों आरो हादोरसानि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे दाबिफोरखौ मावफुंगोन होननानै बिथांमोननो बाथ्रा होदों आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै बे मावफुं मेलाव सावरायनाय जादों गोबां बाथ्राखौ लानानै आरो दान्दिसे सम उनावहाय बा सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टर रनसफोरखौ बिथाङा बेवहाय नुजाथिफैगोन आरो बेवहाय मावफुं मेलाव बाहागो लानानै गोबां आयदाखौ लानानै ट्राइबेलफोरनि जेंना आरो बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि बे जेंना दाबि दावाफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जागोन आरो लोगोसे बिथांमोननि खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु दाबिफोर बे दाबिफोरखौ लानानै बेवहाय सावरायनाय जागोन आरो मावफुं मेला सोलिगासिनो दङ आरो मावफुं मेलनि उनावबो बेबायदिनो सोलोंथाइ मन्थ्रि डाक्टर रनसफोरखौ बिथाङा बेवहाय बाहागो लाफैगोन आरो बे मावफुं मेला खौसेथि बर' सुबुं आफादनि मावफुं मेला सोलिगासिनो दङ